Chobani bagi tansa ke korang relai Haidi buskango himlaina Lamani bushuno nori thangnai buskango tokshawi Hansani yapri no songu Yachagi kora Ubagari kora Yachagi chobani kora Tini to obongkha bubagra beringjak thansani marini bisingtei tam male tipramo thano tebo sajuguti sanana bagai tipramo thano tebo sanga khlainani greater tripura len jotoni bukhawo bujogui sai khenarinani bagino tinini o panda tam male sing tabo block tai district bacholiu political district tai political block tabo khanga sing sub zonal tai zonal ni madhyame cholinai obongkha bubagrani je obosson wansuk mane au bubagran wansuk mane belai no kaham जों आगे डिस्ट्रिक्ट बा ब्लक बाय चलियो ताबक जदि जोनाल साब जोनाल खायनानै थांगांगाय कायसा कायसा कन्स्टिट्युएन्सि नो साब जोनाल 3टा रखाय दंगो 2टा रखाय दंगो अमा हायगाय तेबो चिकन चिकन खलाय कमिटि खाजाकनाय कमिटि खाजाक माने बिसिंतै तेब सामु खलायथक जाकनाय सामु खलायथक जाक माने बिसिंतै बुसकांगबो इलेक्शन दंगो ताबक त राजनैतिकनि माध्यमे न निनि चावा पावा आशा आकांक्षा ताई निनि राजनैतिकनि बिसिंनो आन्दोलननि बिसिंतै दाबि दावा खालायजागै दङ এবং সংবিধান ন পর্যন্ত সংশোধন খালাইমানা আন্দোলনनि बिसिंतै हिंगांकाय ग्रेटर त्रिपुरा लेननि आन्दोलन नखरनानि बांगैनो तिनि अमहायकाय तिनि प्रोग्राम चलि दङ बुबाग्रा तिनि अब काहामकायनो क्लास खाय रहनाय अबंखा तिनि ग्रास लेभेलनि हयते 100 जना खाय तुइ फाइजाका तिनि जे कन्स्टिट्युएन्सिनि जे ब्लकनि borok rok nam hai ke tu phaijaka belekhano kaham belekhano wansung mane kaham bubagrani hoyaba sara tibrani borokno tui da koktam mung panna khajagi to ei sara triprani borokno tui no sara triprani bolte joto borok phaimeya phaina musungmo phaimeya oro limited borok sekang bara sing 40 jona khai khlaimani 40 jona ni bisingo ekaba taisa banglai 100 jona khai khlalaika omahai borok bangjak ba tebo baksa phaina musungo phaiye 100 जना नो उपरबो ngै थांगा कायसा कायसा बिधान सभानि अब 2 दिन प्रोग्राम उंलायनाय खानाबो दंगो प्रोग्राम तिनिबो दंगो सालायनि प्रोग्राम तिनि बाक्सा बासनिनाय खानाबो बासनिनाय अमहायके प्रोग्राम खालायजा प्रोग्रामाव साबो मानदा फैनाव तिनिनि प्रोग्राम त बुबाग्रा त अजामानो चिनि बुबाग्रा त अल इन अल तिनि अर चिनि पार्टीनि प्रेसिडेन्ट बरंगना विजय कुमार आंखल दंगो सीएम दंगो बासनिनाय चिनि ईएम बबरंजन दियां बरक बासनिनाय गिला मानो दंगो आंनि जे बायथां दंगो तिनि अर तेबो चिनि एमएलए रो बिश्वजित कलै बरक बासनिनाय ब्रिसकेतु बरमगना मेम्बर कुमार जमातिया बरक बासनिनाय तिनि प्रोग्रामाव नों हाय सफायका बो आमथायनि फायका द खुलुमका राखो जोंनो सुजुग दमा बागै जों दुबछारा आमसानि जों अ जागा फाय सफायका दुबछारा आमसानि अ जागाव जों जे बरक फायनानि लिस्ट मानि अनुसाय जों अ जागा सफायका ता सालबसनि प्रोग्राम दबरा अम तो 2 दिननि प्रोग्राम सालनि प्रोग्राम दाम बसनि थेगर जेंदामाय एको एमने खतो जों ताबो 10 टा 11 टा सफायका 2 टानि टिके जेंजागोन जे मु पक्चा मु हेतबा नाइमुन तामो बिनि जे प्रोग्राम एको सिनि सानमुंनि अबनि बागैनि क्लास ना तिनि सेमिनार जागाव जों चिनि गेटर त्रिपुरा लेन साननान बागैनि जों जागा फाय क्लास खायजागुता अ जागाव आनि सिनिमु हुके आदुरि सांमा हामबाय आनि बुं सुनिता देब ब्रह्मा आं दुबसरा ब्लेसनि जों फाइमाखौ जागा सिनि त्रिपुरासा थानचानि बागै सिनि त्रिपुरासा टाकुक ताइ बुकुक संनो ससे बुनिकंना ओदम फरायनायाव जों थानचाखौ जतन बुसम जागैने सिनि अ जागाव सिनि बुबाग्रा बाय जों थानचाखौ दंगैने सिनि दाबिनो जों माना बागै जों अ जागाव सानानि फायो तारपरे जों अ जागा तिनि काहामखौ खोनालायने जों तिनि अ जागाव तामो सिनि सार संगताम साजों खोनालायने जों फकास खायने सिनि जे त्रिपुरा सारक जतन बुसम जागै जों
ko khnawo sini thancha ka chung tongmana tei o thanchana kagya tikhe tongmana tikhe singo jagao khnalaine tarpore jotona khaba sakha tolnya hambai।